खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ बे समाव फोसावनो लादों नोंथांमोननि गेजेराव आथिखालाव सोलिबाय थानाय एभिक्शननि बागै आसामनि गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै हाग्रा बिफाननि गोख्रों नोजोर खालामनायजों हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा गोबां मुसलमान हारिनि सुबुंफोरखौ थांनाय माखासे सप्तानिफ्रायनो एभिक्शन खालामबोबाय थादों। गाहायै धुबुरीनि बिलासिपारा गवालपारा नगाव बायदि जिल्लायाव होस्रांनाय हाबाफारिखौ लाखांबाय आरो बे साननैसोनि गेजेरावनो गलाघाटनि उरियामघाटआव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि सायावबो एभिक्शन खालामनायखौ जागायगोन। नाथाय बे खेबाव साननो गोनां जानानै फैदों आसामनि थागिबि ट्राइबेल हारिफोर जेरै बर', गार', मिसिं, कार्बि आरो गोबांथार ट्राइबेल सुबुंफोरा रेभिनिउ एरियायाव गैया, जेराव माखासे सुबुंफोरा फरेस्ट एरियायाव रायजो जानानै दं। दा बिसोरनि गेजेरावबो हरखाबै जुदि एभिक्शन खालामोब्ला बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि मुस्लिम सुबुंफोरा गावसोरनि हारिनि सायावल' टारगेट खालामनानै होखारदों, एभिक्शन खालामदों होननानै आमसुआ गोबां खेब सोमावसारबोदों आरो बिथांमोना डिमान्ड खालामदों आसामाव मियाफोराल' फरेस्ट ओनसोलाव रायजो जायाखै, बर', मिसिं, राभा गासैबो दङ, नाथाय बिथांमोनखौ एभिक्शन खालामालासे मानो जोंनि हारिखौल' होस्रांदों? हायोब्ला बिथांमोनखौबो थाबैनो एभिक्शन खालामनांगौ होननानै बुंदों मुस्लिम फरायसा आफादा। दायो नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? थारैनो सोरखारा 6 शिड्युल ट्राइबेलफोरखौबो होखारमारगोन नामा? बेखौ लानानै फरेस्ट एरियायाव गोग्लैनाय बर' रायजो राजाफोराबो एसेब्लाबो गिखांनाय थासारि फैदों। बेराफारसेथिं गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ट्राइबेलफोरनि सायाव एभिक्शन खालामगोननि खोथा बुङाखै, नाथाय बिथाङा बुंबावदों काचार, मानकाचार आरो साउथ चालमारा बायदि जायगायाव एभिक्शन खालामबावगोननि खोथा बुंदों। नैथि खौराङाव दङ बिटिआरआव जौगानायनि बाथ्रा बुंबाय थानायनि गेजेरावनो सोमजिदों एबा नुजादों आद्रा खामानि मावनाय नुथाय, जेराव बिटिआर ओनसोलनि दै जगायनाय बिफानाव सोमजिदों मोनसे आद्रा खामानि। आबादारिफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय मोनसे गेदेर बिफान थासेयावबो आबादारिफोरनि जेबो खामानि होआखै। दैज्लां बोथोरनि समावबो बे बोसोराव अखा हायैनि जाउनाव दैनि आंखालजों गोबां आबाद फोथारा रानखावनायजों लोगोसे गोबां जायगायावनो गायग्रा हाफोरा एबा गायखानाय माइ दुब्लिफोराबो रानस्रावनानै दं। रायजोनि दाब दाब जायगायाव भुगिनांनो गोनां जादों। माइ आबाद गायनो खैफोद नुजाथिदों। पाइपनि दैनि मददजों माइ गायनो गोनां जादों खायसे सुबुंफोरा। बेबादिनो रौतानि गोबां गामिनि आबादारिफोराबो दैनि आंखालनि थाखाय गोबां जेंनानि गेजेरजों मोगा मोगि जानो गोनां जादों, जायनि जाउनाव केबिनेट मन्थ्रि अशोक सिंहाल आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दिगन्त बरुवानि हेंथायै ओनसोलनि आबादारिफ्रा खुद्रिसारदों। मख'नो गोनां बाथ्रा दि कौटि कौटि रां बाहायनानै लुनाय रौतानि मरादनस्रि दैनि जगायथाय बिफाननि केनेलखौ दिनैसिमबो आबादारिफ्रा आबाद फोथाराव दै मोनाखै। रायजोफ्रा गोबां खेब खावलायोब्लासो बोसोराव खेबसे दै जगायो होनना बाथ्रा बुंदों थागिबि सुबुंफोरा। नाथाय केनेलनि मोनसे बाहागोआ बायनायनि जाहोनाव खेबसे हगारनाय दैखौबो नांगौबादि मोनैनि थाखाय अजद होदों रायजोफोरा। गुबुन फारसेथिं रायजोफोरा केनेलनि बायनाय बाहागोखौ फोसाबनानै आबादथिलियाव दै लांनायनि राहाखौ खालामनो नाजानायजों लोगोसे आबादारिफोरनि गुबै जेंनानि सायाव सावरायनांगौ होनना बिफाननि मन्थ्रिखौ खावलायदों। थामथि खौराङाव दङ फैबाय थानाय अक्ट'बर दानाव प्रमद बर'आनो बिटिआरनि चिफ महरै फिन आरोबाव समायखेरा लागोन। बे बाथ्राखौ बुंदों एमएलए जलेन दैमारि बिथाङा। मैया तामुलपुर जिल्लानि 22 नं दारांगाजुलि बिटिसि बियाबनि आवथायाव थानाय बालाहाटी गामियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जालाङो। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिनि नुजाथिनायाव बालाहाटी गामिनि चान्ताली हारिनि गोबां सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। गोदानै जगदान जाफैनाय सुबुंफोरखौ बरायनानै एमएलए जलेन दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गोख्रोङै बाहागो लागोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि मिशन आरो भिजनखौ लानानै मोनफ्रोमबो हारि माहारि आरो रायजोफोरनि फारसे गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै बिटिआर हालामनि गोबां सुबुंफोरानो इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। एमएलए जलेन दैमारिया बुंथिबावोदि फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि मददजों इउपिपिएल दोलोआनो बांसिन मासि लानानै प्रमद बर'आनो फिन आरोबाव चिफनि समायखेरा लागोन। बे बाथ्राखौ बुंदों एमएलए जलेन दैमारिया। दासान्दि गुबुन गुबुन हादोरफोराव प्लेननि क्रास जानायखौ मिथिनो मोनगासिनो।
जेराव भारत हादोरनि उनाव बांलादेशआव जादोंमोन थांनाय बावैसो सान सिगाङाव। बेनि उनाव फिन आरोबाव सोमजिदों रासियायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला बिरखंआव गासै 50 दावबायारिफ्रा जिउ गोमादोंमोन। मख'नो गोनांदि बिरखंआ रासियानि आमुर ओनसोलनिफ्राय तिन्दा सोहोरसिम थांगासिनो दंमोन। रासियानि खौरां एजेन्सि टासनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला साइबेरियान अंगारा एयारलाइन्सनि AN-34 गावनि थावनिथिं बिरलांनायनि उनाव राडारजों सोमोन्दो खोमादोंमोन। बिरखंनि सोरगिदिं मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिदोंमोन, जेराव खौरांआ मुलुगनाङैनो गोसारदोंमन। बिरखंखौ मोननाय जाबाय दासिम। रयटार्सनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला 2 पाइलट आरो 6 फ्लाइट एटेन्डेन्ट्सफोरजों लोगोसे 50 दावबायारिफ्रा दंमोन। बिरखंआ गोमानायनि उनाव गुबुन मोनसे हेलिकप्टारखौ बाहायनानै नागिरबाय थानाय हाबाफारि जागायदोंमोन। बेनि उनाव नागिरग्रा हान्जाया बै हेलिकप्टारनिफ्राय बिरखंनि बायखोन्दा बाहागोखौ नुदोंमोन आरो नुजानाय बायखोन्दा बाहागोनि सायाव बिथा खालामनानै बिसोरो बिरखंआव थानाय गासै 50 दावबायारिफोरखौ थैनानै थानाय जाथायखौ नुनो मोनो। आरो बे बिथिङाव रासियानि इमारजेन्सि मिनिस्ट्रिया बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों आरो रावबो बे जाथायाव बासियाखै होनना फोरमायथिदों। हिमाचल प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। मन्डीनि सोलन जिल्लानि साखाथिनि मोनसे थावनियाव गंसे दावबायारि बासआ मोनसे हाखराव गोग्लैलांदों। जाउनाव बासआव गाखोनाय 25 दावबायारिफ्रा गोब्राबै जोखोम जादों। बेनि अनगायैबो 8 दावबायारिफ्रा गोब्राब थासारियाव दं आरो माखासे 7 दावबायारिफ्रा जिउ गोमादों होनना मिथि मोनदों। आरो बेनि उनाव रैखाथि हान्जाफोरजों मोनसे पुलिस हान्जाया जाथाय जानाय जायगायाव अपारेशन खालामनायखौ जागायदों। बे जाथाया दिनै फुंबिलि समाव सोमजिदोंमोन। जाथायनि सायाव गोब्राबै जोखोम जानाय सुबुंफोरखौ दासान्दि फाहामसालियाव फाहामथाय दं होनना मिथि मोनदों। सासे फरायसानि मोनसे जाफुंसारनाय। उदालगुरि जिल्लानि जालुकबारि उमानन्द गामिनि थागिबि महेश्वर बर' आरो चम्पा बर'नि फिसाज्ला पिंकु बर'आ फ्री-लाइटिं बाइसाइकेल बानायदों। खैराबारि गेजेरारि जौसिन फरायसालिनिफ्राय बिगियान आयदायाव HS खौ मोजाङै उथ्रिसारनाय पिंकु बर'आ नखराव रांखावरि आंखालनि थाखाय गोजौ सोलोंथाइ लानो गोसो दंमोनब्लाबो हायैयाव गावनि फरायनायखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। आथिखालाव पिंकु बर'आ न'आवनो थाना बायदि फिसा फिसा मुवा बेसादफोरखौ लाना मडिउल बानायनो नाजादों, जेरै अट'मेटिक फ्लेग ह'स्टिं मेसिन, फ्री-लाइटिं बाइसाइकेल, पल्युसन फ्री ई-बाइसाइकेल बायदि मुवा बेसादफोरखौ मडिउल बानायनायाव राङारि हेंथा नुजानायलाय रायजोफोरनि अनसायनाय हास्थायदों पिंकु बर'आ। दिनै फुङाव काछार जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे सेंग्राया जिउ खोमानांदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे दुखुनांथाव जाथाया काछारनि बराकलानि गिबि बाहागोआव जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला 16 बोसोर बैसोनि चहेल आहमेद मुंनि सासे सेंग्राया फुङाव गावनि बिफाजों फोथाराव थांबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव जिउ गोमायो। सारअन्थाइ गावनायनि उनाव जायगानि सुबुंफोरा हौवासाखौ हुस गैयै अबस्थायाव रैखा खालामदोंमोन। उनाव बराकला सावस्रि मिरुआव लानानै थांदोंमोन, नाथाय डाक्टरा बेयाव थैबाय होननानै फोसावो। मोनसे जोबोद निखावरि नखरनिफ्राय बे सेंग्रानि थैनाया ओनसोलाव दुखुनि साया लाबोदों। जायगानि सुबुंफोरा गिबि मन्थ्रिखौ गावसोरनि सासेल' खामायग्रा सोद्रोमा खोमानायनि उनाव नखरनो राङारि हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।